आरो जेब्ला पदयात्रा खालामदों बेहाय 300-400 मानसिजोंनो बिथांमोना खालामनो गोनां जादों। राजखान्थिजों लोब्बा गैयै मोनसे जोंनि जातीय संगठन आबसु आरो दिपिन बर' बिथांखौ सोंखारिनायखौ जों नुनो मोन्दों। बेथ' राजनितिक मोनसे एजेन्डा जानो हाया। राजनितिकआ मोनसे डेभेलपमेन्टनि एजेन्डासो जानो हायो। बिपिएफ दोलोआ जुदि जोंनि बिटिआर ओनसोलनि जौगाथायनि खामानि मावनो सानदोंब्ला बिथांमोना जौगाथायाव गोसो होनांगौ, मनोजगथ' होनांगौ। सोरबा आबसुखौ रायनानै जे ओनसोलखौ डेभेलप खालामनो हागोन जों बेखौ फोथाया। बिथांमोना गिदों जे सान्थि नागिरनानै हारि संरैखाथिनि बाथ्रा साननानै एबसुआ जेब्ला आन्दालन खालामदोंमोन, बर' रायजो नागिरनानै आन्दालन खालामदोंमोन, बै समाव बिथांमोना बुंदोंमोन, हाग्रामानि दैदेननायाव बुंदोंमोन जे बड'लेण्ड जानो थाखाय 40 बोसोर नांगोन। बिपिएफ आरो गाव थासेयाव खुनुदिन बड'लेण्ड जानो होआ या लिरिदों। बिखाफोर दाननानै रायनो हायाखै। खारन मानो रायनो? जि मन्चआव बिथाङा मिटिं खुंदों बेनो प्रमद बर' सरकार बानायनाय मोनसे जनमन्च। बबेबा गावसोर बानायनानै कालबार बायनाय बेखौनो दिन्थिबाय थादों। लाजियासै बिसोरो गावसोर बानायनाय कालबार बायनायखौ दिन्थिबाय थानो। जोंनि टीम सङाव दंमोन कथारे नहय भाई कामेरे हे परिचय। जों खामानि मावगासिनो दं आरो खामानियानो जोंनि जेराव परिचय। लोगोसे गासैबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रादाब नायगिरि, निउस नायगिरि गासिबखौबो आं जोंनि भेरगाव जिल्ला इउपिपिएल आरो मोदैबारि ब्लक कमिटि इउपिपिएलनि जानानै गासैखौबो रंजालि बैसागोनि गाहाम हामग्लायनाय बावहरबाय। लोगोसे बेखौनो जों नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों। मैया 7 अक्ट' एप्रिल 2023 मोदैबारिनि कलायगावआव बे प्रग्रेटिकेल जनमन्चआव बिपिएफनि दैदेननायाव मोनसे गणहम बेग जाना थाङो आरो मोनसे सान्थि नागिरनानै बिथांमोना पदयात्रा खालामदों बेखौ जों नुनो मोन्दों। आरो बेयावहायनो जोंनि बिटिसिनि बारग' चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथां हाग्रामा सारखौबो बाहागो लाफानाय नुदों। आरो बिथांमोना बे समाव राजखान्थिनि नामाव मा राजखान्थि खालामबाय थादों बेखौनो जों बिजिरनानै दिनै भेरगाव जिल्ला हिसाबै एबा मोदैबारि ब्लक कमिटि हिसाबै नोंथांमोननि गेजेरजों जों रायजो राजानो मिन्थिहोनो थाखाय नोंथांमोनजों सावरायनो जों नोंथांमोनखौ लिंनानै लाबोदों। बेखायनो नोंथांमोनखौ फैनायनि थाखाय जों साबायखर बावग्रोबाय। बे सान्थिखौ नागिरनानै पदयात्रा एबा बिथांमोना राजखान्थियारि मोनसे जुजा एबा सजागता सभा खालामदों। बेवहाय खोब आवगायनि बायदि हाजार हाजार मानसि जों नुनो थाङाखै। आरो जेब्ला पदयात्रा खालामदों बेहाय 300-400 मानसिजोंनो बिथांमोना खालामनो गोनां जादों। जेराव बे कालायगाव समस्तियाव मोदैबारि आरो खैराबारि बिटिसिनि समस्ति गोलैयो। बे मोननैयावबो एमएलए थासेयावबो दुर्गादास बर' बायदि सासे गोख्रों एमएलए थासेयावबो खिन्थु जों हाजार हाजार मानसि नुनो मोनाखै। बेखौ जोङो डाइरेक्टलि बुंनो थाङो बिथांमोना फेलियर जादों। आरो फैनानै बिथां बारग' शिबा जिबायदि पलिटिकेलि माखासे स्पिच लाखिनांगौमोन बिथाङा हालाङाखै। बेखौ जों नोजोर बोदों। आरो फैनानै बेहाय बिथाङा राजखान्थिजों लोब्बा गैयै मोनसे जोंनि जातीय संगठन आबसु आरो दिपिन बर' बिथांखौ सोंखारिनायखौ जों नुनो मोन्दों। बेथ' राजनितिक मोनसे एजेन्डा जानो हाया। राजनितिकआ मोनसे डेभेलपमेन्टनि एजेन्डासो जानो हायो। बिपिएफ दोलोआ जुदि जोंनि बिटिआर ओनसोलनि जौगाथायनि खामानि मावनो सानदोंब्ला बिथांमोना जौगाथायाव गोसो होनांगौ, मनोजगथ' होनांगौ। सोरबा आबसुखौ रायनानै जे ओनसोलखौ डेभेलप खालामनो हागोन जों बेखौ फोथाया। बिथांमोना गिदों जे सान्थि नागिरनानै हारि संरैखाथिनि बाथ्रा साननानै एबसुआ जेब्ला आन्दालन खालामदोंमोन, बर' रायजो नागिरनानै आन्दालन खालामदोंमोन, बै समाव बिथांमोना बुंदोंमोन, हाग्रामानि दैदेननायाव बुंदोंमोन जे बड'लेण्ड जानो थाखाय 40 बोसोर नांगोन।
BPF आरो गाव थासेयाव कुनु दिन बड'लेण्ड जानो होआ बेफोरबायदि अनेक बाथ्राफोरखौ जों नुबोदों बिथाङा अपेन मिटिङाव बुंबोनायखौ जों नुबोदों तो बिथाङा बे ओनसोलनि बर' हारिजों लोगोसे बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जौगानायखौ बिथाङा लुबैयाखै आरो हंगातमय मोनसे परिस्थितिखौ लुबैनानैसो बिथांमोना दा पदयात्रा खालामबाय थादों बेखौ जों नोजोर होदों दिनै बिटिआर सुक्तिनि उनाव 99.99% जोंनि बिटिआर ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव सान्ति जानायखौ जों नुबाय आरो सान्ति जानायनि थाखाय दिनै खननैहै लिटारेरि फेस्टिभेल खनसे इन्टारनेशनेल बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल आरो जोंनि तामुलपुरावहाय बिटिआर ओनसोलनि तामुलपुर मोनसे जिल्ला फिसा टाउन बेवहाय 4th एशियान गेम्स ख'ख' गेम्स खुंनाया बे मोनसे गिदिरथार आरो गोग्गाथाव बाथ्रा जायाव बै ख'ख'नि चेयारमेन बिथां सुदांशु मित्ताला फैनानै मोनसे अनुभब खालामदों जे बे तामुलपुर नङा सिंगापुर बायदि नांदों होननानै बिथाङा बुंदों सिंगापुर माने दिनै साब सिखोन आरो सान्ति गिदिर बिल्डिं गैया जानो हागौ बेहाय मोनसे सान्तिनि अनुभब जादों आरो सान्ति जानायखायनो बेहाय मोनसे इन्टारनेशनेल गेम जों खुंनो हादों बेनो मोनसे जोंनि थाखाय बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो बेनिफ्राय देरसिन जों मा गोग्गाना लानो दा डेभेलपमेन्टनि इउपिपिएलआ मोनसे डेभेलपमेन्टखौ फोथायग्रा मोनसे राजनिति हान्जा सान्तिखौ लुबैग्रा मोनसे राजनिति हान्जा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव मिला प्रिति थानायखौ लुबैया लिरिदों बिखाफोर दाननानै रायनो हायाखै कारन मानो रायनो जि मन्चआव बिथाङा मिटिं खुंदों बेनो प्रमद बर' सरकार बानायनाय मोनसे जनमन्च तो माबायदि रायनो हायाखै बेखायनो बै श्रीरामपुरनि खोथाखौ लाबोनानै बिथाङा संबाद माध्यमनि गेजेरजों बुंदों 30 लाख 40 लाख प्रमद बर'आ हरसेयाव मोनो होननानै जों मिन्थिया नाथाय बिथाङा गाव मोननायखाय आन्दासाव बुंदों बेखौसो जोङो रायजो राजानो मिथिसार होनो लुबैदों दा मोदैबारि हिसाबै 2 बोसोराव इसेग्राब जाबायबा आरो 2 बोसोर आरो 3 बोसोर दंबावो बिनिफ्राय डाबल जागोन होननानै जोंहा मोनसे गावनि सरकारनि सायाव फोथायनाय दं आरो एबार बिटिआरनि बाजेटआ 800 करोड़ हमदों 600 करोड़ाव एसेबां जाबाय 700 करोड़ाव बिनिबो जाबाय एबार 800 करोड़ाव बिनिफ्राय बांसिन मोनसे बुस्टिं डेभेलपमेन्ट जागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो डेभेलपमेन्टआ जागासिनो दं प्रत्येक समस्तियाव जुदि 14टा करि सिसि ब्लक लामा जाबायबा 40टा समस्तियाव बेसेबां जागोन बेखौ बिपिएफआ हिसाब खालामदो दाख्लै बहाबा जों मोनसे बिथांमोननि ब्लगाव नुदों बहाबा गावसोर बानायनानै कालबार बायनाय बेखौनो दिन्थिबाय थादों लाजियासै बिसोरो गावसोर बानायनाय कालबार बायनायखौ दिन्थिबाय थानो 2 नम्बरि खालामाखैबा माबायदि बायगौमोन दिनै जोंनि गेजेराव कलायगाव ब्लकआव 7,000निबो बारा आइवाइ न' होबाय पिएमएवाइ न' बे डेभेलपमेन्ट जायाखै माथो जादों अरुणोदय होबाय 10,000निबो बारा बिध' पेन्सन होबाय इन्दिरानिरि पेन्सन होबाय अनेक होदों मोदैबारि ओनसोला बान पिरियड ओनसोल रिकभारि खालामनो थाखाय वाटार रिसोर्सनिफ्राय सयलनिफ्राय बहुत प्रटेक्शन खामानि मावगासिनो दं पिएनआरनिफ्राय खामानि मावगासिनो दङ जों मोनसे डेभेलपिं स्टेजाव लाबोगासिनो दं तो बेखायनो 2 बोसोर 3 बोसोराव मोदैबारि ओनसोलाबो मोनसे डेभेलप जागोन होननानै जोङो आसा फारिनो हादों बेखौनो जोङो जोंनि सरकारनि जानानै जों बे भेरगाव जिल्ला इउपिपिएल आरो मोदैबारि ब्लक इउपिपिएलआ दिनै स्पष्टीकरण होनो नागिरदों जों रावखौबो रायनो थाङाखै रायनायजों डेभेलप जाया रायनायजों आखाइ खबनाय मोननो हागौ खिन्थु रायनायजों ओनसोला डेभेलप जाया जों मावनायजोंसो जोंनि ओनसोला डेभेलप जागोन जोंनि टीम सङाव दंमोन कथारे नहय भाई कामेरे हे परिचय जों खामानि मावगासिनो दं आरो खामानियानो जोंनि जेराव परिचय बेनो जाबाय जोंनि इउपिपिएलनि मावनाय थांखि आरो इउपिपिएल बिजेपि जिएसपि मित्रजोट सरकारा 30 बोसोरनि थाखाय दं सोरबा बुंदों 2 मा 3 मानि उनावनो हाग्रामा सरकार फैफिनगोन बिथांमोना बे जाम्बानि रायजोआव रायजो जानाय सिन्तासो प्रेक्टिकेल खोथाया बास्तब खोथाया 30 बोसोरनि थाखाय इउपिपिएल बिजेपि जिएसपि सरकारा गोथाङैनो थागोन आरो जायफोरा दिनै बिपिएफनि कर्मिफ्रा हाग्रामाजों लोगोसे जाम्बानि रायजोआव सिमां नुदों बे मालाबाबो बास्तबाव जाया
बेखायनो 2024 सनाव बिथांमोना धंस जानो थांगासिनो दं 2025 सनाव बिथांमोना सासेबो मोननाय नङा आरो 2026 सनाव विधानसभा समस्तियाव गैखालानो कारन डिलिमिटेसन जागोन दुर्गा दास बर'खौथ' मैयानो प्रेडिक्सन होलांबाय स्वयं हाग्रामायानो होनबाय कालाइगाव समस्ति थाला देट मोनसे माइनरिटि भटआ टंला समस्तिनिफ्राय टटेलि 50,000 more than 50,000 माइनरिटि भट बे दलगाव मंगलदै आरो सिपाझाराव थांसिगोन दा टंला समस्तियाव माइनरिटि बेबायदि more than 50,000 थाला जेराव दुर्गा दासनि एमएलए आ गैला बिथा बुंदों टंला समस्ति उदालगुरि टंला समस्तिर एमएलए दुर्गा दास हबो होननानै दुर्गा दासे टंलात भट नाय टंला समस्तित कलाइगाव हिसाबै माइनरिटि भाई सकलक थगाय लैसिल बेसारहा थगायै खायसे এইবার दुर्गा दास हिसाबै टंलात तेखेते 5 নম্বর 6 নম্বর কেটেগরি থাকিব এমএলএ হিসাবে আমি 2026 সনত दुर्गा दासক আমি সিট নিদিও তাতে হয় ইউপিপিএলৰ হ'ব তাতে হয় আমাৰ মিত্ৰজোঁট বিজেপিৰ হ'ব তো গতিকে আমাৰহে হ'ব তাতে বিপিএফৰ নাই दुर्गा दासৰ আৰু কপাল নাই গতিকে যোৱাকালি আমি খবৰ লৈছো সামটিলাৰ পৰা মানুহ আহিছে ৰাজাপুখুৰীৰ পৰা মানুহ আহিছে ভেৰভেৰীৰ পৰা মানুহ আহিছে কৰবা হি পূব সাইডৰ মাইনৰিটি ভাইসকলে ইয়াতে আহিছে আমাৰ লোকেল মানুহ 300-400 হ'ব মদিবাৰী গতিকে ইমান কোনটোবা সাইডৰ পৰা মানুহ আহি পিনি জনমঞ্চটো ভৰ্তি কৰিলে যে বিপিএফৰ জয় মই হ'ব সেইটো নহয় আমাৰো গ্ৰাউণ্ড ৰিপৰ্ট আছে তো গতিকে আপোনালোকে যি কৰে থাকক কাকবা গালি পাৰি থাকক আমাৰ ক'বলগীয়া নাই আমি কাম কৰা মানুহ আমি কাম কৰি যাই থাকিম তো এইখিনিকে মই ক'লো মদিবাৰী সমষ্টি ডেভেলপ হৈছে আৰু ডেভেলপ হ'ব বিটিআৰ ডেভেলপ হৈছে আৰু ডেভেলপ হ'ব এবাৰ 800 কোটিৰ আমি ধুনীয়াকৈ আমি টেষ্টটো পাম আৰু আমি এবাৰ ক্লিয়াৰ পিকচাৰ আমি দেখিবলৈ পাম আমাৰ মিডিয়া সেলবিলাকে এতিয়া গাঁৱে ঘুমাব য'ত কাম হৈছে তাৰ পৰা আমি ৰিপৰ্টিং কৰিম ফেসবুক হোৱাটছআপ টুইটাৰ ইনষ্টাগ্ৰাম আমি সব ফুল কৰি দিম তেতিয়া মানে ঠায়ে বিপিএফে মুখ খুলিব নোৱাৰা ব্যৱস্থা আমি কৰি দি আছো 1 মাহ 2 মাহ পিছত আমি হেতু বিটিআৰৰ ৰাজ্যৰ লগত সারা অসম আৰু ভাৰতবৰ্ষত আমি দেখাই দিম যে ইউপিপিএল বিজেপি জিএসপি চৰকাৰে কি কৰি আছে আমি মিত্ৰজোঁট আৰু আমাৰ মাজত কোনোবা যদি কিবা খিলা মাৰিব বিচাৰিছে আমি ঢিলা নহয় আমাক খিলা মাৰিবৰ কাৰণে হয় আমি ৰাজ্যৰ লগত নৰমালি কথা পাতো আমি বিপিএফ লগত নৰমালি কথা পাতো কাৰণ তেখেতসকলক ডেভেলপমেন্ট লাগে কিন্তু গালি পাৰিলে কৰ পৰা ডেভেলপমেন্ট আহিব ডেভেলপ কৰিলেহে ডেভেলপমেন্ট আহিব গটকে নেক্সট যদি চৰকাৰ বনাব খুজিছে ৰাইজৰ মাজত হোমক 17 বছৰত কি ডেভেলপমেন্ট কৰিছে হেতু কক কিন্তু তেখেতসকলে ডেভেলপমেন্ট কৰাই নাই যেতিয়া ক'ব নোৱাৰে গালি নাপাৰাৰ পৰা তেখেতসকলৰ একো অৱস্থা নাই ইয়াৰ কাৰণে তেখেতসকলৰ অৱস্থা বেয়া তো মই ইমানতে আপোনালোকক আমি বেৰগাঁও জিলা আৰু মদিবাৰী ব্লকৰ পৰা স্পষ্টীকৰণ দিলো যে তেখেতে আহি পিনি মদিবাৰীত যেকো প্ৰভাৱ পেলাব পৰা নাই বৰংছে তেখেতসকলৰ মাইনাছ হৈছে আৰু হেতুৱে কৈছো মদিবাৰী আগৰ সাইড বহুত উন্নত ৰাইজে গম পাইছে ৰাইজে দেখা পাইছে আৰু 2 বছৰত আৰু আমি ৰাইজক দেখাম তো সকলোকে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো আৰু আমাৰ সকলো বিটিআৰ বাখীক আকৌ এবাৰ আমি বেৰগাঁও জিলা আৰু মদিবাৰী ব্লক কমিটিৰ তৰফৰ পৰা হয়তো ৰঙালী বিহুৰ আমি শুভেচ্ছা জনাইছো আৰু ৰংজালি बैसागोनि অন্যায় आरो सिबिनाय बावहरनानै जोंनि बे प्रेस मिटखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बेबायदि हिसाबै दिनै प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जों शान्ति लाबोनो हादों आरो जौगानाया लासै स्पिडि लालांगासिनो दङ बे जोंनि मदिबारी ओनसोलाव 17 बोसोरखौ बे 2 बोसोरजों रिजायनानै नायोब्ला टटेल बिथांमोना जिरो क्रेडिट मैया फैनानै बे मदिबारी ओनसोलाव मा मावलांखो बिथां हाग्रामा महिलारिया मोनसेबो फोरमायनो हालाङासै उल्टा प्रमोद बर' सारखौ कन्डेमनेशन होनानै अबा सिन्डिकेटनिफ्राय 30 लाख 40 लाख दैलि मोनो होननानै बिथाङा मिनि बुंलांबाय बेखौ जों अनुभव खालामदों बिथाङा जेब्ला चिफ जादोंमोन बै श्रीरामपुर गेटनिफ्राय सागै बिथाङा दैलि 30 लाख 40 लाख मोनोमोन खोमा दाथ' हिमन्त बिश्व शर्मा जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिनि दैदेननायाव सिन्डिकेटखौनो बन्द खालामनो नागिरदों
बाहेरनिफ्राय अमा लाबोनायखौ बन्द खालामनो नागिरदों, बाहेरनिफ्राय ब्रयलार लाबोनायखौ बन्द खालामनो नागिरदों, बाहेरनिफ्राय ना लाबोनायखौ दावदै लाबोनायखौ बन्द खालामनो नागिरदों। आरो जोंनि बेहाय जों बुंदोंमोन UPPLआ वान भट वान चेन्ज एन्ड वान जब होननानै जों संस्थापननि बाथ्राखौ बुंदों, जायनि थाखाय जों अमा फिसिनायनि मिशन लादों, जायनि थाखाय जों बोरमा फिसिनायनि मिशन लादों, जायनि थाखाय जों ना फिसिनायनि मिशन लादों, जायनि थाखाय जों हेन्डलुम मिशन लादों, जायनि थाखाय जों पल्ट्रि मिशन लादों, जायनि थाखाय जों डाकारि मिशन लादों, जायनि थाखाय जों मिल्क प्रडाक्शन मिशन लादों। बे जोंनि बायदिसिना अभियानफोरखौ जों लादों आरो बेजोंनो जों संस्थापन खालामलांनायनि बाथ्राखौ सानदों आरो लागासिनो दं, ट्रेनिं जागासिनो दं। नलेज इज पावार, जोंनो नलेज नांगोन, नलेज गैयाब्ला जों जेबो खामानि मावनो हाया। बेखायनो जोंनो नलेज नांगोन आरो बे नलेजखौनो जोंनि बिटिआर सरकारनि मुरब्बि प्रमद बर' सारा बेखौ खामानि मावगासिनो दं। आरो बे खामानि मावनायखौ नुनानै जोंनि गेजेराव गुबुंले बाताबरन खालामनो, आबहावा लाबोनो बिथांमोना नाजागासिनो दं। जों बेखौसो नुदों। बिटिआर डेभेलपमेन्ट, जोंनि आसाम डेभेलपमेन्टजों एबसुखौ रायनायजों जेबो सोमोन्दो गैया। UPPLखौ रायनानै जुदि BPFआ डेभेलप लाबोयोब्ला बेहाय जोंहा बुंनो गोनां गैया, जों गोग्गानाय दं। नाथाय रायनायजोंसो डेभेलपमेन्ट जाया, मावनायजोंसो जौगाथाया जागोन। दिनै जों हिसाब होनो हायो, जोंनि मोदैबारि ओनसोलनि BPFनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों खावलायदों जे जों जि जायगायाव नाम होगोन बेहाय थांनानै CC ब्लकनि लामा जादोंना जायाखै प्रमद बर' सरकारनि दैदेननायाव। दिनै रन्थलियाव जादों, कालाइगाव सिरा मिलथिं जादों, बालिपारायाव दुलाल मण्डलनि न'थिं जादों, कलिपतापारायाव जादों, समलाबारियाव जादों, निज मंगलबैसायाव जादों, कालाइगाव टाउननि माजमोजियाव लामा जादों CC ब्लकनि। बेबायदि 14टा लामा दं। 2 बोसोराव 14टा लामा बे मोदैबारि ओनसोलाव बानायफुंनाया मामुलि बाथ्रा नङा। 17 बोसोराव बिथांमोना 17टा हायाखै। नाथाय जोंनि UPPL सरकार, UPPL BJP GSP बे मोनथामजों जोङो मिलायनानै सरकार खुंनाय सरकारा 2 बोसोराव मोनसे आमुल परिबर्तन लाबोनो हादों। दा बिथांमोना बेखौनो खर' सानानै दा माबा सान्ति नागिरनानै पदयात्रा खालामदों। सान्ति नागिरनानै बे सान्ति जाखानाय जायगायाव माबायदि सान्ति नागिरनो हायो? बिथांमोना असान्तिनि पदयात्रासो खालामबाय थादों। एबसुखौ रायनानै असान्ति लाबोनो नागिरदों, UPPLखौ रायनानै असान्ति लाबोनो नागिरदों, BJPखौ रायनानै असान्ति लाबोनो नागिरदों। दा सान्ति नागिरग्रा रायजो राजाफोरखौ बिथांमोना रायग्लुंनानै मोनसे असान्ति क्रियेट खालामनो नागिरनायखौसो जों नुदों। दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव कालाइगाव IBआव बड'लेण्ड गेस्ट हाउस जासिगोन, 2टा मडेल कलेज जासिगोन। बेबायदिनो अनेक गिदिर जोंनि मोदैबारि ओनसोलाव जानो थांगासिनो दं। कलाइगावआव माब्लाबाबो अडिट'रियाम हल बा बेबायदि मोनसे जनमन्च गैयामोन। प्रमद बर' सरकार, मित्रजोत सरकार फैनाय लोगो लोगो प्रगति हिल जनमन्च जाबाय, मस्त गिदिर।